लोको जत कामी जत चार्ज तंगनाय जत ग्रुप तंगनाय न जों कायसे कैटारिंग यूटेंसिल आइटेम बागनानि फाइटिं थां तंगो दुइसे एकटा पारा ग्रुप न जों कैटारिं यूटेंसिल नाय नाहर म कायसे न जोंनि गामि राव तंगो गोबां माने फेस्टिवल मैंने जेकुनु लोकोनि सामुं रग खायलायबो जत मिलिवै चालायनानै रग नांगो आफ्रोजराव बर'नि मामि सुंजानाय रगनि माने खुनै रग ब्लै शर्टेज दं हानिबाङैनो जों जोंनि किला बागमा आमसानि जत पारा खरक्सपानो बाद करे एमन कुनो पारा बाद करे ख्या जे बिनि जतनो यूटेंसिल कैटारिंगनि माने बाग जागनाय ने बन बागनानि बागैनो जोंनि थिं कायसे प्रोग्राम दिनै संसालाय आं बेलाखे हामजाका सिनि टिटे एडिसिनि इंवै ब्रमग्राम सीएम न ब्रमगना पन्नो चन्द्र जमातियानो बा आनि खानि हामजाक मथाय खुनुमा तै बनि हामारि तैबो बसकांगो तैबो तै थांनाय बायजाबानो आनि लोकोनि इंवै तै आनि सारा त्रिपुरा राज्यनि इंवै चिनि बुबागरा बनो बहायनो आनि पाइपलाया तै हामबाय रजावो बम बहायनो तैबो हायनो सारा त्रिपुरा राज्यनि असिनि हाइखे चिनि एमडीसी फैन रजाय जरा एमडीसी तंजानाय रगनो बरनो बाहायनो आनि खानि हामजामाते खुनुमारावो तैबराव बाहायनो पाइपलाया हामबाय जत्तनि हामारि माजानांथों होनै आनि कल अरन मसखा बेलाखे हामबाय दिनै 18 फेब्रुवारि दिनै बेलाय खातंमानि साल तमांके जों चिनि स्कुल गरिया एकाडेमी बरसुखाथाय अर जागो मानै नां रैखा हानि बाङै जों सीएम सार जोंनो रफायो तमानि हमले जों मयाल रनो जेफ्रो इनभाइट खायखे सावानि नवानि जेफ्रो मानै करै बैनो सलग माना लायबो मै बे बेजाल फायो हानि बाङै दिनै मा खाबा बेलायनो जों हामजाखा हानि बाङै सीएम सार तै बुबाग्रानो आयंलग दंथों सोनो हामबाय बेलायखे चिनि सीएम सारनो आं हामबाय मारावो चिनि लोको जे मानै बागमानि बेलायनो मानैबो गोबां जे जोंनि संसाजानाय थंनो पुरानो दंगो गोबां मानै आइटेम दंगो बनो जों हायनोहाय जत चिनि पालितर थेकेखे आं सीएम सारनो हामबाय मारो खुनुमुमु ताइ मारो हामबाय आं सयगोयानि बिसिनि फरसा मेम बको हाइजा बाहातो पारनेनि जों दिनै मानिमान माने तक काराय निनि सिन्टेक माने को ससमेन मान बिसोर आं सीएम सारनो बेले बेले हामबाय ताइ बुवाग्रानो ताइ बेले बेले हामबाय मारियो बिसिनि तै बासिनि जत लुकुरक काजे सब बात करै खाइ नमा ज चिनि सीएम सार तै बुवाग्रानो ब्लाइ ब्लाइके हामबाय तै हामबाय चिनि एडिसि हाफां संनो जोंनो हाय मानै रमानि बागै मानिका कामी तिसा कुफुर Yalugma west, Yalugma posim, Yalugma pop, Yalugma baptis, Oh yapa. Belak hambai. Aro tahu itu officer kaya. Ulok kaya, ulok kaya semua hati benar. Tin Korea. Halka khui pulong. Korong. Jatuh ya pak. The next Kajigan. Londor para. Londor. Kasigang. Kul siram ek. Ada.
थानसानि फानबाय नालायनाय सुंले ग्रेटार तिप्राले थानसानि फानबाय नालायनाय सुंले हुइजाक सबजां बेबाक थाइर थानसानि फानबाय नालायनाय सुंले ग्रेटार तिप्राले थानसानि फानबाय नालायनाय सुंले हुइजाक सबजां बेबाक थाइर hai bai di baya so han sao pal baksa dofani bagui samang panani aro se kubul faidi tinang ni bagai ya pri selainai jeng ti prasa yak sama manani tinang ni bagai ya pri selainai jeng ti prasa yak sama manani Kuni tola busuk tong nani थानसानि फानबाय नालायनाय सुंले ग्रेटार तिप्राले थानसानि फानबाय नालायनाय सुंले हुइजाक सबजां बेबाक थाइर